माबोरै जाजेननाय जाबाय जों सानैजों उन्दुबाय दा ओमफ्राय बिहा मबाइल नायगासिनोमोन आंहाबो नायफादोंमोन बिखौ ओमफ्राय कारेन्टआबो बै माबायावनो अर बायदि जोंदोंमोन गिदिर गोजौआव जोंदोंमोन ओमफ्राय गावहा सिखारनानै एसे हाखु दाखु थाबायनायानो थाबायबाय दा ओमफ्राय बेयावनो दामबाय दा बे गावहा एसे फासयो मानसियानो फासयनानै ओरै हायाव खोलैबाय ओमफ्राय बे गावहा ओइ होनबाय ओमफ्राय सोरबा दरखौ नारदोंना जायखिया नारदोंना आखाइजों बोखारनाय जाबाय बिराद ओमफ्राय न' सिङाव हाबबाय ओमफ्राय मानसिखौ थिखोबाय ओमफ्राय आंहा सिखारबाय मा जाखो होननानै सिखारबाय दा ओमफ्राय खामसालियाव ज' दावराव जाबाय थाबाय बेखौनो नायबाय थाबाय थैनाया बारा थैयाखैमोन एसे जिबौ दङमोन थैहांनो नागिरदोंमोन